खुलुमबाय, आंनि मुङा कर्न मुसाहारि। आं बिए थार्ड सेमाव फरायो आरो आंना मेजरा पलिटिकेल साइन्स। आं दिनैनि नैबे बिसायख'थियाव बे আজিৰ এই নিৰ্বাচনত, হালাবাৰী কলেজৰ যিটো নিৰ্বাচনত আজি মই জয়যুক্ত বহুত আনন্দিত হৈছোঁ, কাৰণ মোৰ সকলো ছাত্ৰ ছাত্ৰীসকলে মোক বহুত আশা ভৰসাৰে জয়যুক্ত কৰিলে ভোটটো, মূল্যৱান ভোটটো দি কিনি। আৰু মই সেইটোৱে কওঁ যে মোৰ লগত সকলো ধৰণৰ সকলো ছাত্ৰ ছাত্ৰীসকলে মোক মিলি জয়যুক্ত কৰিলে আজি। আৰু মই আজিৰ পৰা যিটো আজি মই জয়যুক্ত হ'লোঁ, মোৰ যিটো নিজৰ নিজৰ पस्टত जाय जाय पस्टआव जाय जाय देरहादों, बिथांमोनजों आं बडियाव लोगो जानानै गासिबजोंबो मोजाङै सावरायनानै, सारमोनजों मोजाङै मिलायनानै बे कलेजनि जौगानाय, कलेजनि मोजां, কলেজৰ কাৰণে ভাল, কলেজৰ উন্নতিৰ, ছাত্ৰ ছাত্ৰীসকলৰ ভাল সকলো কাম মই কৰিবলৈ পাৰিম বুলি মই আশা ৰাখিলোঁ। লগতে মই আজিৰ সকলো ছাত্ৰ ছাত্ৰীকে ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিলোঁ। नोंथां। आंनि कन्टेस्टआव दंमोन गोख्रों दि दलनि गोजोनसार बसुमतारी, ओमफ्राय लोगोआव आं थाबाय। आङो दिनै 324 भटआव देरहानो हादों। ओमफ्राय गोजोनसारा बेसे मोनदों? आंनिसाय যিহেতু गोजोनसार বসুমতাৰীয়ে মোৰ কৰি 90টা ভোট কম পাইছে, মই 90টা বেছি পাই কিনি এই আসনত জয়যুক্ত কৰিছোঁ। कलेजनि सालबारि कलेजावथ' बिदि जेबो जेंना जायाखै। जोंनि कलेजनि जिथु इलेकसन, बियो सिम्पोलैनो थांदो, कलेजनि रुल बायसिनो थांदो, बेखायनो जेबो दावराव दावसि जायाखै। फैबाय थानाय सम फैबाय थानाय समाव आं आंनि इउनियन बडिफोरजों, गासिबो मेम्बारजों लोगो जानानै মই আহি থকা দিনবোৰত মোৰ গোটেই ইউনিয়ন বডিৰ মেম্বাৰসকলৰ লগত ভালদৰে মিলা প্ৰীতিকৈ থাকি কলেজৰ উন্নতিৰ কাৰণে, कलेजनि मोजांनि थाखाय, जौगानायनि थाखाय आरो ষ্টুডেণ্টफोरनि प्रब्लेमफोरखौ, जेंनाफोरखौ বা ষ্টুডেণ্টসকলৰ প্ৰব্লেমবিলাকত যে মই ভালদৰে মই সমাধান কৰিম বুলি মই আশা ৰাখোঁ। मोनाबिलि समनि मिडिया नोंथांमोननिसिम आं गिबियावनो साबायखर जासिहरबाय। दिनै जोंनि सालबारि बिसायख'थियावहाय नोंथांमोना नुजाफैनो हादों। आं दिनै बे फरायसालिमानि बिसायख'थियावनो आं प्रेसिडेन्ट महरै गसंदोंमोन, नाथाय आंनि बिजाथि, बेरेखा बिजाथि गैया। बेरेखा बिजाथि गैयैलाय आङो दाख्लैबावैनो आं देरहाखादों होननानै आंखौ बयबो मिथिदों आरो आं देरहाखादों। आं देरहाब्लाबो आं गोजोननाय गैया जे जेराव आंनि थाखाय बेरेखा बिजाथि गैया। बेरेखा बिजाथि थाबाथाय दिनैनि बे बिसायख'थियाव एसेब्लाबो आङो देरहाब्लाथाय गोजोननाय मोनगौमोन, नाथाय बेरेखा बिजाथि गैया, अब्लाबो गोजोननाय मोनाखै। थेवब्लाबो आङो मोजां मोनदों जेराव आंनि बे बेरेखा बिजाथि गसङासै। बेरेखा बिजाथि गसंनो थाखाय आङो जोंनि सालबारि फरायसालिमानि फरायसाफोरखौ आङो साबायखर जासिहरदों। माबे माबे मासियाव सोर सोर देरहादों, बेखौ फोरमायगोन नामा? औ, फोरमायगोन। दा सिगाङावहाय बेरेखा बिजाथि गैयालासिनो देरहानाया गासै दाइनजोनमोन। बिथांमोननि मुङानो जादों, प्रेसिडेन्टआवहाय आंनोमोन देब'जित बसुमतारी आरो एडिटर, सालबारिनि एडिटरावहाय जाबाय बैथि वारि, बेबो बिजाथि गैयामोन। लेटारेल सेक्रेटारि बिपुल सरगियारि, बिथाङाबो देरहाखादों। मेजर गेम सेक्रेटारि हेमन्त दैमारि, बिथाङाबो बिजाथि गैया, बेरेखा बिजाथि गैया, बिथाङा देरहादों। एथलेटिक गेम सेक्रेटारि, बिथाङाबो बेरेखा बिजाथि गैया, सानसुमा बसुमतारी, बिथाङा देरहादों। आरो थार्ड सेमिस्टारनि क्लास रिप्रेजेन्टेटिभ स्मिथा राभा, बिथांनिबो बेरेखा बिजाथि गैया, बिथाङाबो देरहासार जानो हाखादों। आरो फाइभ सेमिस्टारनि क्लास रिप्रेजेन्टेटिभ उपुर्ब बसुमतारी, बिथांनिबो बेरेखा बिजाथि गैया, बिथाङा देरहाखादों। बेनि अनगायैबो आरो दंबावो जे फार्स्ट सेमिस्टारनि क्लास रिप्रेजेन्टेटिभ, बिथांनिबो बेरेखा बिजाथि गैया, बिथांनि मुङानो जादों सोरां बसुमतारी, बिथाङाबो देरहासार जानो हादों। आरो दिनैनि बिसायख'थियावहाय भाइस प्रेसिडेन्टआवहाय देरहासार जानो हादों अमित बसुमतारी आरो अमित सरगियारि आरो जेनेरेल सेक्रेटारियावहाय देरहानो हादों करुणा मोसाहारि आरो एसिसटेन्ट जेनेरेल सेक्रेटारियावहाय देरहानो हादों बिबेका ब्रह्म आरो माइनर गेम्सआव देरहानो हादों जोंमा खेरखातारि आरो बयस कमन रुमावहाय देरहानो हादों प्रणब बसुमतारी आरो गार्ल्स कमन रुमनि सेक्रेटारियावहाय देरहानो हादों सनिका मोसाहारि आरो ससियेल सार्भिसआव देरहानो हादों रुपम मोसाहारि आरो कालसारेल सेक्रेटारियावहाय देरहानो हादों इरागदाव सरगियारि। दा बिथांमोन गासै 17 जन बिजाथिफोर दं बावहाय। दिनै आं बिनि फारिलाइखौ देरहालांनायनि उनाव माबायदि खामानि मावनायखौ लुगैयो नोंथाङा, मावजानायखौ लुगैयो जिहेथु कलेजनि सायाव? आं बिथांमोनखौ मावजानो लुगैयो जे जि कलेजनि कनस्टिटिउसन दङ आरो कलेजाव जि मावनांगौ हाबाफारि दङ, बे कनस्टिटिउसनाव दङ। बिबानखौ माबायदि सामलायनांगौ, बे कनस्टिटिउसन दङ। बिथांमोनखौ आं कनस्टिटिउसन संबिजित बायदियै आं बिथांमोनखौ मावलांनो थिनदों। आरो गुबुन गुबुन प्रग्रामाहाय जाबफादेरनाय जायो, सरजाबफादेरो मालाबा मालाबा। बेफोर प्रग्रामखौहाय अकसमात फैनाय जायो। बेफोर प्रग्रामखौ जोङो मोजां मोजां सामलायलांगोन होननानै आं बिथांमोनखौ हास्थायो। आं बेखिनिखौनो बुंबाय, गोजोन्थों। गिबियावनो बयनिसिमबो सालबारि फरायसालिमानिफ्राय मोजां हामलायथिखौ बावहरनाय जाबाय। दिनै सालबारि फरायसालिमायाव 2023 आरो 24 बे सोलोंथाइ मायथाइनि थाखाय फरायसा गौथुमनि बिसायख'थिया जानानै थाङो। बे बिसायख'थियाव जोंहा गासै मोन 17 पर्टफलिय' एबा बिफाननि थाखाय जों इलेकसनखौ खुंदोंमोन आरो बे मोन 17 पर्टफलिय'नि मादाव गासै मोनदाइन पर्टफलिय'आ आनकन्टेस्टेड उइनार जोंहा जादोंमोन। जायफोर केन्डिडेट नमिनेसन फिलाप खालामदोंमोन, बिसोरनि हेंथायै आरो गुबुन सासेबाव केन्डिडेट गैयिनि जाहोनाव बिथांमोना आनकन्टेस्टेड उइनार जालांदोंमोन। आरो बिनि उनाव गासै मोनगु जिथु बिजाथिफोर एबा आयदा बिफान, बे बिफाननि थाखाय जोंहा दिनै फरायसालिमायाव इलेकसन जानानै थाङो। आरो बे इलेकसनाव जोंनि फरायसालिमानि जेब्ला बनाफाइड स्टुडेन्ट, बे स्टुडेन्टफोरा जोंहा माबा जायो, भटार्स जायो। गासै 1246 भटार्स दंमोन। बे भटारफोरनि गेजेराव गासैबो भटारफोरा दिनै फैजोबाखै, बायदि जाहोनाव फैयाखै। भटिंनि जिथु पार्सेन्टेज, बियो 51 जानानै थाङो। आरो गासै जिथु इलेकसन, जिथु बिसायख'थि, बे बिसायख'थिया दिनै खुनु दावराव दावसि गैयाब्लानो बिराद सान्थियै जानानै थाङो। जों बेखौ कलेज न'खरनिफ्राय जोबोद गोजोननाय फोरमायो। दिनै जिएस हिसाबै जोंहा कर्न मुसाहारि बिथाङा देरहासार जायो। बिथांनि दैदेननायावनो जोङो फैगौ जिथु एकाडेमिक इयार, सोलोंथाइ बोसोर, बै बोसोरखौ फरायसा फरायसुलिनि जायफोर जेंनाफोर दं, बे जेंनाफोरखौ बिथाङा फरायसा फरायसुलिनि जानानै एड्रेस खालामगोन। आरो बिथांनि नोजोर हिसाबैनो फरायसा फरायसुलिया जौगालांनायनि जिथु गावसोरनि गांनाय उखैनाय जिथु सुफुंनाय, बे सुफुंनायखौ बिथांमोना मावफुंगोन होननानै जों सानो। आरो बिथांमोननि जिथु आरजि, बिथांमोननि जिथु हास्थायनाय, बे हास्थायनाय हिसाबै जोंनि फरायसालिमायाबो सामलायगिरिया बिथांमोननि गांनाय उखैनायखौ सुफुंगोन होननानै जों आसा खालामो।